लोगोफोर नै मागै दंफां नायदो नै बे गदाय गायदो नालाय बे एसे उनाव जागोन माखासे सिगाङाव गायनायफोरखौ बिराद नाखांबायानो लोगोफोर आं नानायखौ गरमजोंनो खोन्थानो हायाखैसै नायदो नै बिराद बुरजा नाखाबाय बैथिंबो खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोसे चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामदो थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नाय लोगोफोर आं दायो मागै जुखाम बर'आव जुखाम बुङो जुखाम माने खेथिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों थ' दायोथ' माने गिबि गायनायफोरखौ खाबायानो नाबायानो दायो बेयो गदाय थ' नै आं बे गदाय मागै दंफांखौ नोंथांमोननो दिन्थिबाय थ' बिराद मोजां जादों जोंहानि न' खाथियावनो जोंनि बेवाइनि थ' आरो माखासे खानानै लामनायफोरखौ नोंथांमोननो आं दिन्थिनि थ' नायलांबाय लोगोफोर नै आं नानायखौ दिन्थियाखैमोन ना नोंथांमोननो एकदम ओरैबायदि मागै नाखाबाय माखासेखौथ' सावनानै होबाय बिगुरफोरखौ बे दिनै फुङाव नानाय थ' मेचिनखौसो आं नोंथांमोननो दिन्थिनो हासिगोन नानाय समावथ' एकदम नानायनि हुरा हुरियावनो आं भिडिअ खालामनो ताल मोनासै लोगोफोर थ' नाखांनायावसो आङो नै दायो सानबाय जे नोंथांमोननोबो जोंनि बे भगतपारा पुनियायावहाय माबायदि मागै खेथि खालामो बेखौ खोन्थानो थाखायसो नोंथांमोननो भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंनि भगतपारा पुनियाव माबायदि मागै खेथिनि माने मागै मोनदों खेथि खालामनानै नै पुरा बायदिसिम नै लोगोफोर मागैया बेबायदि माने साबाया बेबायदि ओंखारो आरो आरामसे ओमफ्राय बेगरा एक्सट्रा ओंखारो माइफोरनि बायदिनो नै नोंथांमोन दिन्थिनि थ' बिराद मोजां दानायाबो गिदिर गिदिरानो लोगोफोर नै बे मेचिनजोंनो दानि मागैखौ नाखांबाय आं मेचिनखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनानै होनि नानाय समावहाय आङो मा बुङो माने भिडिअ खालामनाय जायासै आरो माने गारखांनांगौ जायोना बिनि थाखाय थ' बे मेचिनजोंनो मागैखौ नायो लोगोफोर नायनानै ला नै बेबायदि जोंनो मागैखौ नादोंमोन दा नाखांबाय दा थांसिगोन आरो मेचिना लोगोफोर नै दानि दुब्लियाव फिल्डआव लामनायखौथ' माने लाबायनो गारियाव थिखांनानै आरो माखासेखौ लामदो थ' दा न'आवबो आंनिनो बेवाइमोननि न'आवबो माने लामनानै जमा खालामना दोनदो ना दा नै दा न'निफ्रायबो हरसिगोन आरो गारियाव बिथांमोना पुरा बेपारि फैखायो टेनसन गैया फाननायनि थाखाय बेबायदि बेपारिया आरामसे न'आवनो फैनानै लांफैयो बे खेथिखौ खालामोब्ला बिराद सुबिदासो बेबायदि थ' आङो माने बिगा बेसेबां खरसा जायो माबायदि गायो माबायदि बेखौ एसे सोंनिसै नोंथांमोनाबो खोनासंदो लोगोफोर बे डिसेम्बरनिनो दा आं खोन्थाबाय थानाया जोंहानिनो जायो थ' डिसेम्बराव आङो सोंनिसै नोंथांमोना खोनासंनानै ला सोरबाफोर जुदि खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन डिसेम्बरा एबार खै बिगासो गायखो मागैखो आं एबार 7 बिगा गायदोंमोन 7 बिगा बिनिफ्रायहाय 7 बिगा गायनायावहाय बेसेबांसो खरसा जादों डिसेम्बर खरसाया बिगाबोथि 8,000 करि थांदो 8,000 ओमफ्राय बे खेथिखौ मावोब्ला खै मासनि उनाव मोनो हेरि 6 मायानो रा 6 मा 15 दिनसो लायो रा 6 मा 15 दिनसो लायो खानायाव बेसेबांसो खरसा जायो ओमफ्राय खानाया बिगा पार खाब्रै नांगोन खानाय आरो थिखांनाय टेलाराव आरो बे नानायाव बिगा प्रति मेचिना बेसेबां लायो 500 लायो 500 लायो बिनिफ्राय मोनो दा हेरि 14 कुइन्टेल जादो रा 14 कुइन्टेलानो हाइसना ना आरो 14 कुइन्टेल बेसे जायो बारा जायो रा हेरि खलनाया 14 जादो 14 आरो सासे आदैनाव सोंबावनिसै आदै नोंनिया एबार खै बिगामोन मागै खेथिया जुखामा आं 9 बिगा खालामदोंमोन 9 बिगाहा जेनेबा बिगा प्रति बेसेबांसो फैखो दाबसेया फैदों 14 कुइन्टेल
बिगावहा आरो बाखिखिनिया बिदिनो 8 कुइन्टेल 10 कुइन्टेल बिदि फैदो आरो बिगाव ओरैनो बिगा बेसेबांसो खरसा जादोंमोन बिगाथ' खरसायाथ' बहुत जायो जानायालाय जाया नङा मथा-मथि 7-8 हाजार थाखासो जायो जोबनायालागै बिनिफ्राय दा कुइन्टेल बेसेबाङाव फानखो कुइन्टेल दा आं जितु माने बिगावहाय 14 कुइन्टेल जादोंमोन बेखौ आं 2010 थाखा फानदों कुइन्टेल आरो आगोलाव जितु फानदोंमोन 1950 थाखा फानदों 1950 थाखा ओरैनोथ' लाब जायो लसथ' जायाखै लाबथ' जायो लस जाया माने गावनि खेथि खालामनायनि उनाव खोन्थानोसै आरो मोजां मावनो हायोब्लानो मोनो आरो मोजां मावनो हायाब्लालाय आरो महासो मोननो एसे खस्थ' खालामनांगोन बिनिफ्राय बोसोरे मावोना बे खेथिखौ बोसोरे माने आं एबारदों 2 बोसोर जाबाय आरो मावनायावथ' जेबो लस जायाखै लसथ' बिदि जायाखै मावोबा जेनेबा जिखिनि मावदों मोनदों आरो ओमफ्राय बेसेबांसो दिन नांगौ जायो बे जुखाम खेथिखौ मावनायाव गायनायनिफ्राय खानायसिम 5 मासो नांगौआनो सारे माह 5 माह थ' मान खस्थ' गैया आरो ना जुखाम खेथिया खस्थ'आ बेनो जेनेबा लामनायावहाय एसे सान्दुं जानांगौ बेनो आरो खामला एसे बुरजाबा मोजां जायो खामानि मावनो थिगानो दङ आं एसे माने सोंनानै लाबाय आरो आंनि नायगिरि लोगो नोंथांमोनाबो सोलोंनानै लादो खोनासंनानै लादो सोरबाफोर मावनो गोसोब्ला माने एडभाइस लानो हागोन आंनि जुगेदि जुदि सोरबा मावनो गोसोब्ला आंजों कन्टेक्ट खालाम होमब्लाना आं बिथांमोनजों कन्टेक्ट खालामनानै होगोन लोगोफोर थ' थेंक इउ दे गोजोन्थों बे डिसेम्बर मोनाल' नङा बा आदै मोनाल' नङा जोंनि पुनिया गामियाव माने प्रत्येकटु न'खरावनो होनजायो गोरोन्थि गैया न'खर गायो होनब्लाबो बयबो माने ओरैबायदि गाजा गोमजा माने खेथि मावो बयबो इन्टारेस्ट गोनां आरो सेंग्राफोराबो ज' लोगो जानानै बिदिनो बिगाथाम बिगाब्रै गावसोरनि आखाइ खरसनि थाखाय मावो नै बेबायदि बिराद एकदम सान्दुङाव बेनो आरो सान्दुङाव माकइ खेथिया सान्दुं जायोब्ला बिराद मोजां आरो अखा हायोब्लानो बिराद दुखु माने अखा मोनोब्ला गाज्रि जायो माकइया दाम मोना थ' देग्लाय बिराद मोजां अखा गैया मोजां दाम मोननानै फाननो हादो आरो बेसेबां मोनदों बेसेबां मोनाखै बा बेसेबां बिगा जायो नोंथांमोननो दहायनो खोन्थाखाबाय लोगोफोर नै बिराद सान्दुं दायो माबासिगोन आरो मा बुङो बुथुमनानै जमा खालामनानै प्लास्टिकजों खोबनानै लायगोन आरो गाबोन लामलायगोन साननैबानो आरामसे रानोना बिराद मोजां सान्दुं मोनोब्ला साननैयावनो स्र' आराम रानो थ' बेफोर जाबाय लास्टाव मेचिननि लास्टनि ना बे ना साइडआव गोलैनाय लास्टनिखौ नै बेबायदि एसे माने खस्थ' खालामनांगौ जायो आरो जावनानै साबा ओंखारो बेबायदि जेरै खस्थ' एरै फैसा खस्थ' जानांगोन होमब्लासो फैसा मोनगोन बेबायदि आरो बिराद मोजां भगतपारा एरियायाव जुदि सोरबाफोर खालामनायाथ' खालामो आरो जायफोरा खालामफेराखै बा खालामगोन थ' आंनि चेनेलनि जुगेदि कन्टेक्ट खालामनो हायो होमब्ला आं नोंथांमोननो माकइ खेथि खालामग्राफोरनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन आरो सोंनो हागोन बोरै खालामो लोगोफोर देलाय नै पुरा हिन्जावसालिफोरा मावगासिनो दङ लोगोफोर जोंहा गायाखैना एकदम जोंहा नै बेवाइफोरा गायदों आदैया गायदों नालाय बेखौनो नोंथांमोननो खोन्थानानै होबाय मावनो गोसो जानायफोरा मावनो हागोन लोगोफोर थ' माकइनि माने खेथि मावनायाव बोरै बेसेबां खरसा जायो माबायदियै खालामो बेखौ नोंथांमोननो आङो खोन्थानो थाखायनो भिडिअखौ बानायनाय जाबाय थ' बेखिनियावनो भिडिअखौ दोननोसै लोगोफोर बाय बाय